खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 अक्ट'बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किदिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोदान मिजिं लानानै आगान सुरनो हागोन, गोसोआव गोथार साननाय फैगोन। बृष राशि। नोंथाङा धोन दौलत आरजिनानै लानो हागोन, मुलाम्फा गोनां सान जागोन। मिथुन राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा फेलें थांगोन, असान्थिनो साना बारलांगोन। कर्कट राशि। देहायाव बेमार आजार सोमजिगोन, सावस्रिखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। सिंह राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, रांखावरि बांगोन, मोजां सान। कन्या राशि। नोंथाङा गोथार खामानि मावनो हागोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। तुला राशि। हरखाबै देहायाव सानाय सुनाय जागोन, थाबैनो फाहामथाय लानांगोन। वृश्चिक राशि। मोननो लुबैनाय मुवा बेसादखौ मोनफुंनो हानाय नङा, गोजोन गैयै थासारि जागोन। धनु राशि। नोंथांजों सुथुर जानानै थानाया जोबस्रांलांगोन, बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। मकर राशि। गोनांथार खामानि मावनाया खहा जागोन, खामानिफ्रा आद्रा जानानै थागोन। कुम्भ राशि। जेबो खामानि मावनो दांनो गोसो जानाय नङा, आरामै थाबाय थानो गोसो जागोन। मीन राशि। नोंथाङा बेमार आजारजों नाख्रेबजालांनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि, फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।